हावलिनि मथुपुरियाव गिख्रंथाव लामा जाब्रथाय बरपेटा रड फारसेनिफ्राय सानजा फारसे थांबाय थानाय गंसे स्कर्पिय' गारिया थांनाय हरनि 11 रिंगासो समाव 31 नं हादरारि राजा लामायाव जायो जाब्रथाया। हरनि समाव जानाय बे जाब्रथायाव जायगायावनो सासे सुबुंनि जिउ खहा जानायजों लोगोसे 3 सुबुंनि गोब्राब जखम जायो। जोबोर गोख्रैथिजों खारनाय नम्बर प्लेट गैयै गंसे गुफुर गाबनि स्कर्पिय' गारिया सामलायनो हायैयाव डिभाइडारनि गेजेराव थानाय फांसे बिफांआव सौग्रावनायनि जाउनाव बे जाब्रथाया जायो होनना ओनसोलनि सुबुङा मिथिहोयो। जाब्रथायजों गोब्राबै जखम जानाय 3 सुबुंखौ बरपेटा मेडिकेल कलेजाव फाहामथायनि थाखाय दैथायहरो। उनाव पुलिसनि हानजाया जाब्रथाय जानाय जायगायाव थांनानै नायबिजिरनायखौ जागायो। गुबुन फारसेथिं जाब्रथाय जानाय नम्बर प्लेट गैयै गुफुर गाबनि स्कर्पिय' गारिखौ भबानिपुर खाथिनि बिपुल कृष्ण दासनि होनना मिथिहोदों। हावलिनिफ्राय पुरन देउरिनि रिपर्ट, समनि रादाब। গম পাইছে আপোনালোকে আহি নপৰা কি ক'ব আপোনালোকে মোক যেতিয়া ইনফৰ্ম কৰিলে মই লগালগ আহিছোঁ। আমাৰ লগালগ মানে কোনে কিমান টাইম হৈছে কি লগালগ আপোনালোকৰ এয়া স্কর্পিও নতুন গাড়ি অবস্থা শেষ ব্যান হয়ে গেছে একেবারে। জানো না ভিডিও করব নতুন স্কর্পিও রাখে তো ইয়ার ব্যাগ বলছিল না ইয়ার ব্যাগ খুলাই নাই। কিবা সহায় বিচাৰিলে যে কৰিব নোৱাৰে সেইটো লাজনীয় বিষয়। মিয়া জেগাত আগবাঢ়ি